खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ बर'नि राहुल इउटिउब चेनेल तो नोंथांमोना मिथिगौ जोंनि बिटिसि नि मोस्ट एवेटेड माने एपॉइंटमेंट बुंनो नांगोन दा बिनो बिटिसि नि जि एलपि इउपि नि एपॉइंटमेंट मोस्ट एवेटेड रिजाल्ट दा बाथ्राया जाहैबाय नोंथांमोना बयबो मिथिगौ सोरबा सोरबा बुंदोंमोन इउटिउब नि थ्रुयै नङा होमबा माखासे सोर्सेस नि थ्रुयै मिथिनाय मोननाय जादोंमोन जे मैयानि दिनाव मैया 16 तारिख नङा होमबा मैयानि दिनाव पुरा फुल एन्ड फाइनाल खामोन माने एपॉइंटमेंट होनाय माने रिजाल्ट होनाय मेरिट लिस्ट पाब्लिश खालामनाया तो बाथ्राया जाहैबाय मैया फुंनिफ्रायनो माने मा जाहैबाय माने प्रेस मिट निउसनिफ्राय माखासे प्रेस मिट फैबाय बे प्रेस मिट फैनाय लोगो लोगो मा जाहैबाय एसे गोजौआव मिथिहैबाय थारमाने अबियसलि थांखागोन नङा होमबा प्रेस मिट होनाय लोगो लोगो मोनथिखागोन एडुकेशन डिपार्टमेन्टआ तो बेखायनो माने मा जाबाय मैया दावराव जाबाय नालाय मैयायो माने पाब्लिश खालामासै आरो मेरिट लिस्टखौ मैया फोसावासै तो एकमात्र निउसफोरनि थाखाय माने मैया जि मेरिट लिस्ट होनो गोनांमोन बियो थाद'नो गोनां जाबाय तो नोंथांमोना एकदम बारे दिनै एपॉइंटमेंट मोनथारसिगौमोन मिथिबायना एकमात्र निउसनि थाखाय निउसनि प्रेस मिटनि थाखाय मैया थाद'नो गोनां जाबाय बा इसोरो एडुकेशन डिपार्टमेन्टआ फोसावासै जुदि मैया जुदि निउसआ प्रेस मिट होआबा एसे दावराव जायाबा मैयानि भितराव एपॉइंटमेन्टआ पूरा फिक्स माने सरि रिजाल्टआ पूरा फिक्स खामोन मैया मोना होखाबायमोन 4:30 होखाबायमोन बा 6 बाजाव बिनि उनाव दिनै नोंथांमोना आरामसे एपॉइंटमेंट मोनगौमोन दा बाथ्राया जाहैबाय दायो दिनै खोनानो मोननाय जादों मिटिं जायोनो मिटिं जानानै मा डिसिजन लायो बेखौथ' बुंनो हाला इनक्लुड जागोन ना एक्सक्लुड जागोन बेखौथ' बुंनो हाला तो जिखि जादोआ एकमात्र निउसनि थाखायनो नोंथांमोना माने जि रिजाल्ट मोननो गोनांमोन बियो माने मोनासै आरो दुखुनांथाव बाथ्राया बेनोसै आरो दा मा बुंनो दा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव आंखौ जनायबानो जाबाय दा आंखौ रागा जोंगोन निउसफोरा आंखौ रागा जोंगोन दा बुंनायनि थाखाय दा मा बुंनो नांखागोन नोंथांमोना जेरै दावराव खालामाबा मैया मा थिग रिजाल्टखौ मोनगौमोन ना नोंथांमोननिबो नाम थानो हागौमोन ना नोंथांमोना मानो दावराव खालामनाय कुनु प्रुफ गैया मा गैया ओरैनो दावराव मिसाखौनो अफिसियेल नटिस ओंखारबा बेलेग खुरांमोन अफिसियेल नटिसबो ओंखाराखै ओंखारसेयावबो नोंथांमोना दावराव खालामनानै मैया दिले जानो गोनां खालामहोबाय दा आंखौ रागा जोंनानै कमेन्ट सेक्सनाव बुंहरबा जानाय नङा नोंथांमोना मिथिबायना दा नोंथांमोननि थाखायनो निउसफोरनि थाखायनो माने मा जाखो जिथु मेरिट लिस्ट पाब्लिश जानो गोनांमोन बियो जायासै तो दिनै मिटिं जानो गोनां दोङोनो दा समासो खोन्थासिगोन मा जागोन